बेपार खालामदों बर' रायजो राजानि गांनाय उखैनाय हानि मोनथायनि थाखाय जोंनि थामोनथा सिनायथि रैखाथिनि थाखाय बड'लेण्डनि थाखाय 6टा जनगोष्ठीखौ एसटि होनो नाङा बिनि थाखायसो जों दिनै बर' रायजो राजाखौ लानानै मोजां बेपार खालामदों नाथाय बिथांमोना मा बेपार खालामदों बिथांमोना दिनै बेपार खालामदों रां खामायनायनि बेपार खालामदों मंगलदै बादियाव दिनै समस्तियाव बिथांमोना बिजाथि होनो हायाखै जों बिजाथि होदों इउपिपिआ हय प्रदीप कुमार दैमारि बिथांखौ जोङो दिनै बिजाथि होदों दिनै हाग्रामा महिलारि बिथांमोना डिजिपिनि सिटखौ फाननानै दिनै बिथांमोनासो बेपार खालामदों जों 100 बेपार खालामाखै इउपिपिआ बेपार खालामाखै दिनै दा बेपारखौ सोर खालामदों आसल बेपारखौ बिथांमोनासो खालामदों 9 जन एमसिएलए दङ जोंना बेयाव माने उदालगुरि जिल्लायाव नाथाय उदालगुरियाव दिनै बिथांमोना मंगलदै समस्तियाव आरो 8 नं माने लोकसभा समस्तियाव बिजाथि होनो हायाखै बेसेबांबा दुखु गोनां बाथ्रा जेनगोन होननानै गिनानै बिजाथि होआखै दिनै प्रमिला रानी ब्रह्म बिथांखौ दिनै बिजाथि महरै होदों जेननाय मोनसे सिट जोंना सासे आइजोखौ दिनै बेसेबांबा गोलाव समनि उनाव एमपि खालामनो थाखाय दिनै रेडि जादों बेबो देरहानांगौनि थाखाय नङा जेननांगौनि थाखायसो बिजाथि होदों बिराद दुखु गोनां बाथ्रा दा बेखायनो आइजो माहारि जानानै आंनाथ' गाबनोसो ओंखारदों सासे आइजोखौ मानो नालासिसिन खालामनांगौ मानो लाबोनानै फेजेननांगौ नङा होमबा रावबो टिकेट लालिया सनमान ब्रह्मनो जासिदों हाग्रामा महिलारि बिथाङा टिकेटखौ नोंनो लादोलै थांनाय बोसोर नोंनो लादोंमोन ना आंनो नाङालै जेने तेने मन्थ्रिखौ मोनफिनबाय आं आरो खुनुदिन एमपि जाला लाया बियो डेपुटि सिटखौ जाना जासिबाय खाम्फा बरगयारि आंनोबो नाङालै सार बेखौ जाबाय दाना लास्टआव रावबो लाया प्रबिन बर' दङ जोंना बरमानि बिथांनो जासिबाय पुनेयाव नलायनायखौ नापुनिया लग जाबाय मुखौ नालागे बेखौ सिटखौ आं एनेव हारि नङा होमबा दा रावबो लालिया दा लास्टआव उपाय गैलिया बिराद रागा जाबायना जोंना सिबा दानाथ' बयबो खिबाय दानिया मा जाबावसिगोन दाना उग्रमति रुप धारन खालामबाय ओरैबायदि अबस्था दा माने गिनानैनो मानसिफ्रा खाथियाव साफैनो हाला दा लास्टआव फैनानै बुंबाय आं मोनसे सानबाय रावबो जेबो बुंनो मोना दानिया बुंबाय आब'आनो लानांगौ जेनबाबो जेबो गिनाङा नोंनि मन्थ्रियाथ' दंखायोना होननानै दाना आब'आ बुंबाय आं जेननायखौसो गेलेनांगौ नामा नै नङा होमबा जेननायखौसो जासि दानिया सिबानो बुंदों जेनबाबो जेबो सिन्था खालामनाङा नोंहाथ' मन्थ्रिया दंखायोना दा जेननाय सिटखौसो लानानै प्रमिला रानी ब्रह्मखौ दिनै असमियाव मा बुङो मिथिगौना बडि रिपर्टार होनो थारमाने बडि होनो लाबोनाय बायदि थारमाने बेखौ रेडि खालामना दोननाय आरो दा एखे नङा होमबा प्रमिला रानी ब्रह्मखौ दिनै एमपि टिकेट जासिनानै सासे आइजोखौ दिनै अपमान खालामनाय बायदि जाबाय आरो फेजेननो लुबैनायसो जाबाय दिनै बे जाबाय 1 नम्बर बाथ्रा दा जिखियानो जाया मानो रायजो राजा नोंथांमोन दिनै बेयो बिसायख'थि फोसावदोंनाय जे हाबाफारि बेवहाय नोंथांमोना लोब बाहागो लाफैनानै बेखौनो बिदिन्थि होबाय बेखौनो नेरसोन महरै जोङो गायसनबाय जे दिनै जोंना इउपिपिएल देरहानाया बेयाव 100 माने 5% दिनै 100% बे सियर जाबाय आरो बेखौ दिनै रावबो सोलायनो हाफिनलिया दा बे मोनसे थासारि जों दिनै बेखौ नुबाय दा जिखियानो जाया मानो मेलखौ सामलायनाय मानगोनां आफादगिरि बे हाबाफारियावनो दानि बावैसो जोंनि बर' आइजोफोरनि गेजेराव माने जोङो बुंनांगोन दिनै सासे दैदेनगिरि दङ होनोबा बेयो जाबाय डक्टर अनजलि प्रभा दैमारि जाय बिथांखौ जों दिनै टेलिभिजनावसो नुयो टिभियावसो नुयो जाय बिथाङा दिनै जेनेभायाव थांनानै राष्ट्रसंघआव थांनानै दख'ना गाननानै स्पिच हैनो हायो बेबायदि सासे आइजोआ दानि सिगाङावसो जों नेबाय लाइसा होनानै थांबाय दा बिथांमोननि आब'आनो दिनै नोंथांमोनखौ खावलायनो फैदों दिनै मिन्थिबाय गोलाव सम बर' हारिया मा मोनसे अबस्थायाव दङ दा बेफोर बाथ्राखौ दिनै साफ्रोमबो बिमाया साफ्रोमबो बिफाया दिनै गाबखांनांगोन जोंनो दालां नाङा जोंनो कम्बल नाङा जोंनो मुस्रि नाङा जोंनो मा नांगौ जोंनो बड'लेण्ड नांगौ आरो बड'लेण्डनि थाखाय भट नांगोन जोंनि बे दालांफोरखौ जों सिगां बड'लेण्ड आन्दोलनाव सावना लादोंमोन हस्पिटालखौ सावना लादोंमोन जों सावना लाजोबोमोन थांखिया जोंनिया मामोन थांखिया जोंनिया एकमात्र जोंनो बड'लेण्ड नांगौमोन दा बे थांखिखौ लानानैसो जों जुजिदोंमोन दिनै नाथाय जाय बिथांमोना 15 बोसोर जोंखौ खुंगासिनो दङ 15 बोसोर सासन खालामबाय थादों बिथांमोना नाथाय बिथांमोनाबो बै समाव अस्त्र लानानै आन्दोलन खालामदोंमोन आन्दोलन खालामखांनायनि उनाव दिनै भारत सरकारजों सुक्ति जाबाय आसाम सरकारजों सुक्ति जाबाय सुक्ति जाखांनायनि उनाव दिनै 15 बोसोर जोंखौ राजत्व खालामबाय बिनि उनाव दिनै नायबाय बेसेबांबा गोदै बियो बेरें गोदै बादि बे बिनि सुवादा दा बियो ओरैबायदि टेस्टि जाबाय गारनो हालिया दा बिथांमोना दा बुंलायबाय जे बिटिसिआनो साबसिन दिनै आरो बड'लेण्डनि दरखार गैया जोंना थांखिया बिटिसि नङामोन जोंना थांखिया बिएसि नङामोन आसल थांखिया जोंना मा आसल थांखिया बड'लेण्ड आरो बड'लेण्डखौनो हास्थायनानै बड'लेण्डखौनो लुबैनानै बै समाव भारत सरकारनि नीति गैयामोन पलिसि गैथ'वामोन नोंथांमोना बेखौनो लाथ' जोंहा जेब्ला पलिसि फैगोन बड'लेण्डखौ होनाय जागोन बे हिसाबै दानि बिटिसिखौ होबायमोन बड'लेण्ड
टेरिटरियेल काउन्सिल आरो बेखौ मोननाय बा सल जाहोनानो जाबाय सामसुमा खुंगुर बसुमतारी उर्खाव गोरा ब्रह्म 100 बिथांमोना नाजानानै बेखौ दिनै मोनदों नाथाय बिथांमोना दिनै बुंदों बे एग्रिमेन्टआ डिएलटिजों जानाय एफसुआवहाय साइन गैया नाथाय बर' रायजो राजायाथ' जाम्बा नङा होमबा बै सोर खालामामोन जे बे एफसुजोंनो जानायमोन बेयो साहित्य सभाजोंनो जानायमोन बेयो लोब लोब नैबे बर' रायजो राजाजोंनो बे जानायमोन बिटिसिआ नाथाय दिनै बिथांमोना बर' रायजो राजाखौ जाम्बा खालामदों दिनै गुबुन हारिनि गेजेराव थांबा बिथांमोना बुङो आमार बिटिआरनि हकलरे कारणे बयनिबो थाखाय जोंबो मिथिगौ बे बयनिबो थाखाय संबिधानाव बेनो लिरनाय दं नाथाय गिबियावथ' बर'नि थाखाय नङा होमबा गिबियाव बर'निमोन बियो बिएसएफआव बर'नि सिगाङाव बिनि उनाव बिटिसिआव बर'नि दिनै मिसिं अट'नमास काउन्सिलआ बे गिबियाव मिसिंफोरनि थाखाय जागोन राभा हासुङा बियो राभानि थाखाय जागोन टिवा अट'नमास काउन्सिलआ बियो टिवानि थाखाय जागोन कार्बि अट'नमास काउन्सिलआ बियो कार्बिफोरनि थाखाय जागोन आरो बिटिसिआ दिनै गिबियाव बर'नि नाथाय दिनै बिथांमोना बर'खौ दिनै बुंदों नङा बियो बर'नि गुबुन हारिनिसो बियो दिनै बिटिसिआ गुबुन हारिखौ ओरैबायदि गोजौआव बुखुबाय टिका थुख्लि बिथांमोननो होयो साप्लाइखौ बिथांमोननो होयो साख्रिया बिथांमोना मोनजोबो गासिबो गुबुन हारिखौ गोजौआव दैखांनानै जोंनि बर'नि आंगो मानसिफोरखौ एकदम गाहाय सिङाव आथिं सिङाव दोनजोब्बाय दिनै नंगौना नङा रायजोफोर दिनै बे थासारि मानि थाखाय जादों बेयो एकमात्र बिथांमोननि साननाय हनाय बियो दा बेखायनो जोङो बिथांमोनखौ दुसिनो नागिराखै बिथांमोननि अजोग्यता बिथांमोननि दक्षता गैयै बिथांमोननि खुंथायखौ सालायनो रोङै जों बेखौसो दिनै नुदों दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन गोनो गोथो जानांगौनि जेबो बाथ्रा गैया समा जोंनि आखायाव फैदों थासारिया जोंनि आखायाव फैदों आरो जों खाफाल गोनां होननांगोन बयनिफ्राय गोरों सासे बिजाथिखौ जों दिनै मोनदों 5 नं क'क्राझार लोकसभा समस्तियाव आरो बिथाङा जाबाय इउसि ब्रह्म जाय बिथाङा जोंनि आथिखालनि बिटिसि बे एग्रिमेन्ट खालामनायाव एक नम्बर बिहोमा लानाय बियो जाबाय इउसि ब्रह्म आरो बिथाङा दिनै बर'निल' नङा आसामनिल' नङा नर्थ इस्टनिल' नङा भारतबर्षनिल' नङा जे बिथाङा दिनै नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलनि सासे बिराद मोजां सासे बिजाथि बिराद गोरों सासे सुबुं साहित्य एकाडेमि बान्था मोनग्रा बिथाङा सिगाङाव बिथाङा 6 बोसोर एमपि जालांबाय रायजो सभायाव आं बिथांजों गोबां खेब दिल्लीयाव थांनो मोनदों जेब्ला पार्लियामेन्टआव हाबैयो जेब्ला गोबां मिनिस्ट्रियाव जों हाबैयो दाबो ओरैबायदि नाङो इउसि ब्रह्मजों थांथावना सिटिं एमपि बादिसो नाङो रमेन लेखाखौ जों गोबां बुंबाय जे नोंथाङा एपइन्टमेन्ट बिना हो माने हिउमेन रिसोर्स डेभेलपमेन्ट मिनिस्टारखौ रेल मन्थ्रिनि एपइन्टमेन्ट बिना हो हाया इउसि ब्रह्मजों खेबसेनो जाखाजोबो मानो दे जैगता दङ ओरैबायदि माने दिल्लीनि पार्लियामेन्टआव बियो रायजो सभायानो जा लोकसभायानो जा दक्टरफोरनि सरि इउसि ब्रह्मनि मोनसे दखल दङ बिथाङा बे जाबाय इउसि ब्रह्म एलके आदवानि बिथाङा बुंदों जे बर'फ्रा सासे सुबुंखौ मालाबाबो बावनो नाङा जायनि थाखाय दिनै एसेल' जायगा मोनदों बर' रावा बे जाबाय एलके आदवानियासो बुंनाय जों बुंनाय बाथ्रा नङा इउसि ब्रह्मनि थाखायसो बर' रावा दिनै एसेल' जायगा मोनदों दाखालि जोङो खोनाबाय बर'नि महर सुथिखौ जोङो 10 नभेम्बर खुंदों दिल्लीयाव आलासि महरै लिंदों बिथाङा एक नम्बरावनो बुंदों बर' रावा दिनै एसेल' जायगा मोनदोंब्ला भारत सरकार गनायनो बाध्य जादोंब्ला आं मन्त्रि समाव आं मन्त्रि थानाय समाव आं गनायनो बाध्य जादोंब्ला एकमात्र बे इउसि ब्रह्म फुंनि बेलासिनि जेब्लानो लोगो मोनो जेब्लानो माने बिथाङा रायज्लायनो थाङो एकमात्र बिथाङा बुंबाय थायो बर' रावा एसेल' जायगा मोननांगौ आरो दिनै बे इउसि ब्रह्मखौनो जों दिनै बिजाथि महरै मोनदों गोरों सासे सुबुं बियो दिनै भारतआ माने बुहुमनि गेजेराव बयनिख्रुइ देरसिन सुबुंफोरा देश बियो बहाय गोरों मानसियासो माने बिख'नानै लाबोनो हायो जोंनि मोन्थायखौ न्यायनि बाथ्राखौ बुंनो हायो जोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि लामाखौ लानानै राजनिति खालामनो हायो पेसार क्रिएट खालामनो हायो लबि खालामनो हायो नाथाय सानैसो रोङै मानसिखौ हरनानै बेयाव दिल्ली बादियाव थांनानै लोकसभायाव पार्लियामेन्टआव उन्दुहैबाय थायोबा थेन्थ'बाय थायोबा बेथ' बारा मोजां जानाय नङा आरो दा बेनो जागासिनो दं नङा होमबा दिनै जों बेखौनो नुबाय थादों जों आसामनि सिङाव नायो गोबां आजिखालि ससियेल मिडियायाव होयो एमएलएफ्रा मा खालामबाय थेन्थ'बायसो थायो नङा होमबा दा एमपिफ्राबो जों थांनानै दिल्लीयाव थेन्थ'बाय थायोबा बेथ' बारा मोजां जानाय नङा दा बेखायनो जोङो सासे मोजां बिजाथिखौ मोनदों इउसि ब्रह्म जाय बिथाङा जोंखौ दिनै बहाय जोङो एकदम क'क्राझारनिफ्राय लानानै बाक्सा जिल्लासिम जिखिनि 5 नं लोकसभा समस्ति गोलैयो बहाय माने गोलैनाय मानसि सुबुंफोरखौ बिथाङा रिप्रेजेन्ट खालामगोन आरो बिथांजोंनो जोङो फैगौ समाव जोंनि बड'लेण्ड मोनफुंनांगौनि थाखाय जिखिनि खामानि बे खामानिखौ जों मावनो हागोन बे दिनै रोखा जाबाय 1 नम्बर बाथ्रा 2 नम्बर बाथ्राया दिनै जादों जे बेनो जाबाय 6टा जनगोष्ठीनि एसटि होनो नागिरदों दिनै जोङो बुंबाय थादों एसटि मोनोब्ला जोंनि अबस्थाया मोजां जानाय नङा दा आहमफोर नोंथांमोना नायनो हायो प्राय 1 कोटि मानसि दं बिथांमोना बिराद लेखा गोरों मानसि आसामनि चिफ मिनिस्टारा बिथांमोना जायो गोबां मन्थ्रिफ्रा बिथांमोननि आखायाव थायो तरुण गगैयाबो आहम सासे हितेश चयआबो आहममोन गोबां माने आसामनि मन्थ्रिफ्रा 9
10 जन आहम मानसि जायो दिनै बेसेबां जौगानाय मोनसे माहारिखौ जुदि एसटि होनाय जायोबा होनबा जों आसामाव थानाय बर'फ्रा सुइसाइड खालामनो साबसिन जायो जेबो सुबिदा मोननाय नङा आंनि न'आ गलाघाटआव आपार आसामाव जों थायो जोंनि जिल्लायाव सुतिया आरो आहमफ्रा ओरैबायदि बुरजा दङ जे सुतिया आरो आहमा गाबोन एसटि जायोबा गलाघाटआव थानाय बर'फ्रा डिब्रुगड़आव थानाय बर'फ्रा तिनसुकियाव थानाय बर'फ्रा शिबसागराव थानाय बर'फ्रा गाबोन सुइसाइड खालामनानै साबसिन जायो मानोना जोंनि गासै टुरिस्टनि हांखो बिथांमोना सिख'ना लांजोबसिगोन नबोदय आबाद स्कुलाव जों एडमिसन मोननाय नङा केन्द्रीय बिद्यालयाव एडमिसन मोननाय नङा जोङो डिपिएस बायदियावथ' मोनखानाय नंला मोजां मोजां कलेजफोराव जों एडमिसन मोननाय नंला जेसेबांखिनि फिसा फिसा साख्रि दंमोन मिलिटारिखौनो लाफानानै गुबुन केरानि फिसा फिसा साख्रिखौ जों मोननाय नंलिया बेबायदि मोनसे अबस्था दा बेखायनो जोङो बुंदों बे 6टा जनगोष्ठीखौ होबथानो हायाबा जोङो बहाय आसामाव थानाय जिखिनि थागिबि ट्राइबेलफोर बै ट्राइबेलफ्रा गावनि मोनथायखौ खोमानो नागिरगासिनो दं नाथाय जोंना बिपिएफ हान्जाया आसाम सरकारनि अंखिदार बिजेपि सरकारा गावसोरनि इलेक्शननि कमिटमेन्ट बेखौ फुलफिल खालामनो थांगासिनो दं जोंनियाबो दिनै बिपिएफ सरकारा माने बिपिएफ दोलोआ बिथांमोनजों थाफानानै जे बे 6टा जनगोष्ठी एसटि होनांगौ होननानै बुङो हायरामा महिला बिथां थांनाय बोसोर आरो फोसावदों मा 6टाल' आंथ' 8टा होनो थाखाय रेडि आरो मोननै बाराव बिदिया मा मिथिगौना कलिता आरो गरिया मरियानो होदोंमोन ना नाथुकिनो आं बिदि बुंनाय खोनादोंमोन बिनिया 6टाल' नङा 8टा होनो थाखाय रेडि बेबादि बाथ्रा दा जोङो बेखौनो जोबोद दुखु गोनां बाथ्रा दिनै बिथाङा गावहा जोङो सम्पतिनि आंखाल गैला नालाय गथ' गथायनि बिथाङा साख्रिनि आंखाल गैला थाखा फैसानि आंखाल गैला खिन्थु लाख लाख बर'आ जे नैबे नर्थ इस्टआव दङ सुबुं सानखोआ जे ट्राइबेल हिसाबै जोंहा बयनिख्रुइ बांसिन बे बर' हारिनि अबस्थाया मा जागोन राभानि अबस्थाया मा जागोन गार' कार्बिनि अबस्थाया मा जागोन गाबोन समफोर बे बाथ्राखौ बे बिजाथिफ्रा बै प्रार्थीफ्रा बै दोलोफ्रा दिनै साननोनो हायाखै दिनै बेसो दुखु गोनां बाथ्रा गाबोन समफोर नाथाय जोंनि अबस्थाया मा जागोन बे बाथ्राखौ दिनै बिथांमोना साननांगौमोन नाथाय दिनै मानो सानाखै एक मात्र गावनि सियारनि थाखाय गार्डिनि थाखाय दिनै बिथांमोना साननो हायाखै नाथाय बिथांमोना बुजिनाया मोजां दिनै नोंथाङा बेबादि रायजोनि सिगाङाव फैनानै बुंफैयोब्ला बड'लेण्ड जानाय नङा 6टा जनगोष्ठीखौ जों एसटि होगोन बिदि बुंनानै बुंफैयोब्ला भट मोनगोन सानदों नामा नोंथाङा मोननाय नङा होगोन नामा रायजो राजाफोरमोन होनो हायाखै दा बिनि हेंथायै जोंहा गसंनांगौ आं दिनै बेखौसो खावलायदों दा रायजो राजा नोंथांमोन गोनो गोथो जानांगौनि जेबो बाथ्रा गैया सोलायनायनि थासारिया फैबायब्ला सोलायनांगौ जोंनिया प्रकृतिया सोलायो रावबो जोंहा मावनांगौ जेबो गैया नेचारा दिनै माने बाबाय बिथांमोनखौ 15 बोसोरा खम जिनिस नङा मानो सोलायनांगौ नैबे बिमाफोरनि थाखाय सोलायनांगौ नैबे बिफाफोरनि थाखाय सोलायनांगौ दिनै थासारिया मोजां नङा जोंबोथ' मानसि हिसाबै थांना थानो सानो ना नङा होमबा जोंनि गथ' गथाय नैबे ओनसोलावनो देरनांगौ जोंनिया नाथाय बिथांमोना देरनो हानाय अबस्थायाव गैया मानो देरनो हाया ओंखारनाय लोगो लोगो अनलाइन लटारि मोनो ओंखारनाय लोगो लोगो जुवा मोनो ओंखारनाय लोगो लोगो मेला मोनो ओंखारनाय लोगो लोगो जुमायनि प्रचलन दा बेयो बन्द' जानांगौ ना जानाङा रायजो राजाफोर जानांगौ नाथाय नैबे सरकार जेब्ला थागोन मालाबाबो खमायनाय नङा बियो जोंनि गथ'फ्रा दिनै जुवारु जाबाय जोंनि गथ'आ दिनै मदाहि जाबाय जोंनि गथ'फ्रा दिनै माने जुवा गेलेग्रा जाबाय बियो दिनै जुमाय लोंग्रा जाबाय ड्राग्स लोंग्रा मानि थाखाय जे नैबे परिबेसखौ जों सोलायनांगौ दिनै आंनि गथ'आ न'निफ्राय ओंखारलांनाय लोगो लोगो न'आव सफैफिना आखल आखु मोजां जागोन ना जाया गाबोन समोन मेट्रिक पास जागोन ना जाया बिए पास जागोन ना जाया मोजां मानसि जाहैगोन ना जाहैया दा बिनि थासारिखौ रावबो होनो हायाखै दिनै नैबे खुंथायावथ' एडमिसन होनो हाथाराखै दिनै दा बिनि थाखाय दायनिगिरिया सोर 15 बोसोर दिनै बिथांमोना खुंथाय खुंदों बे थासारिखौ सोलायनांगोन ना दिनै जोंनि गथ' गथायखौ जाम्बा जाम्बि खालामना दोननो नागिरदों दिनै बिएसएफ हान्जा दाबाय एबसु थासेयावबो बिराद गोरों गोरों सेंग्राफोरखौबो सोना लाबाय एमए पास दङ पिएचडि हल्डार दङ बहाय एमफिल पास जानाय दङ बहाय जेसेबां एमएससि पास जानाय गथ'फोरखौ सोना लाबाय जों सानदोंमोन जे बिपिएफ हान्जाया बिथांमोननो मोजां मोजां साख्रि होसिगौमोन खोमा साख्रि होआखै मा जासि बिथांमोननो इलेक्सनाव बाहायो पेट्रल सोना होयो मबाइल रिचार्ज खालामना होयो गंसे मबाइल बायना होयो गावनि पकेटाव सोना दोनो गावनि गोसो मथे जेबो साननो हाया समाजनि थाखाय खामानि मावनो गोसो बिथांमोना मोजां खामानि मावनो गोसो नाथाय दिनै नैबे थासारि बिथांमोना मोनाखै दिनै बहाय फैनानै जे बिथांमोना खामानि मावफैगोन बे थासारिखौ दिनै बिथांमोना होनो हायासै दा बेसोर दुखु गोनां बाथ्रा दिनै एमए पास सासे हिनजावसाखौ बिए पास सासे हौवासाखौ पिएचडि मोननाय सासे सेंग्राखौ दिनै नोंथाङा मानो इलेक्सनावल' बाहायो गुबुन खामानिखौ मानो होनो हायाखै दिनै जोंहा बेसोर दुखु गोनां बाथ्रा दा बेखायनो आं बे समाव बेखौनो खावलायदों जोंना बै थासारिखौ दिनै सोलायनांगौनि बाथ्रा दङ बर'नि गेजेराव दिनै 30-35 जाथे माहारियारि आफाद दङ नाथाय बे माहारियारि आफादफ्रा दिनै मानो गोमाजोबखो कारना जाबाय बेयाव राजनितिकरण जादों दिनै जेसेबां दिनै माहारियारि आफाद दङ गासिबो गावनि पकेटसिम लांजोब नागिरबाथ' जानाय नङाना लांनो नागिरा रायजो राजाफोरमोन दिनै गासिबो गावनि पकेटाव धोरोमारि आफादाबो गवाखै दिनै बेबादि मोनसे बाथ्रा दा जोङो बेखौनो खावलायदों मोनसे माहारियारि आफादनि आखुथायखौ
मेनटेन खालामनो हानांगौ आरो बेखौ बेबादिनो दोननांगौ दिनै मालाबा नोंथांखौ लिङो मालाबा मान होयो बिनि मिनिङा ओरैबायदि जानो नाङा जे क्लाबनि आफादगिरि आंनि पकेटाव थानांगौ धोरोमारि दैदेनगिरि आफाद आंनि पकेटाव थानांगौ गामिनि गावबुरि आंनि पकेटाव थानांगौ बेबादि मिनिंजों मालाबाबो जाया आरो दिनै जों बेखौनो नुदों रायजो राजाखौ साननो होनांगौ गावनि स्टाइलाव मावनो होनांगौ जे मोनसे गामियाव मोनसे कन्ट्रलनि केपासिटि थानांगौ सेल्फ कन्ट्रल आत्मनियन्त्रणनि गोहोखौ दिनै होनो हानांगौमोन नाथाय दिनै बिथांमोना होनो हायाखै दा बेखायनो आं बे समाव खावलायनो रायजो राजामोन जों बे थासारिखौ दिनै सोलायनायखौ लुबैदों सोलायनांगोन जोंहा दिनै नङाबा जेबो जानाय नङा सेकेन्ड बाथ्रा जोंनो मोजां मोनसे खुंथाय नांगौ गुड गभर्नेन्स नांगौ जाय गभर्नेन्सखौ दिनै होनो हायाखै बिथांमोना दा जोङो बेखौनो लुबैदों जे नोंथांमोननि खाथियाव जोङो बुंनो बेखौनो हा हुनि जेंना दङ भारत सरकारजों जों रायलायबाय थादों आसाम सरकारजों रायलायदों कंग्रेसनि दिनावबो जोङो रायलायदोंमोन नाथाय अफिसारफ्रा बिराद नेगेटिभ ओरैबायदि नेगेटिभ जोङो बै समाव नायदों राजीव बरामोन होननाय रकिबुल हुसैना जेब्ला फरेस्ट मिनिस्टारमोन बै समाव जों लोगो हमदों মানে মুখ্যমন্ত্রী লিংগারে जोंखौ बुंदों মই সকলো ডিসিবিলাকক অর্ডার দিলো শোণিতপুৰ জিলা বিশ্বনাথৰ বাক্সা কোকৰাঝাৰ চিৰাঙত সকলোকে অর্ডার দিলো তাৰ পিছত বাকি কামখিনি আপোনালোকে কৰি ল'ব লাগিব বিনি উনাव रायलायफिनबाय थाबाय रायलायनायनि उनाव जों मिथिबाय उनाव अफिसारफ्रा बिराद नेगेटिभ बिनि उनाव जोङो दाखालि दिल्लीयाव लास्ट रायलायबाय बिथांमोना रायजादों आसामनि चिफ सेक्रेटारि एडिशनेल चिफ सेक्रेटारि एडिजिपि बिथांमोना बयबो रायजादों मानो रायजादों गृहमन्त्रीनि सिगाङावनो बिथांमोनखौ होम सेक्रेटारिया दिल्लीनि रायदों दा बेखायनो गाबोन नङा समफोर हा हुनि जेंनाया दिनै जोबनांसिगोन मानोना जोंनि आखायाव आयना दङ दा रायजो राजा नोंथांमोन इसिबां गोलाव सम जों जुदि बे ओनसोलाव थाबायब्ला बे हाखौ गारनांगौनि बाथ्रा गैया जों बहायनो थानांगोन गथ' गथायखौ बेयावनो मानसि खालामनांगोन दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन जोंनो मोजां मोनसे खुंथाय नांगौ आरो बे खुंथायखौ मोननांगौनि थाखाय जोङो फैगौ 23 तारिखआव ट्रेक्टरनि सावगारि बयबो भटखौ होनांगोन आं बेखौसो खावलायदों बारा थांलाय फैलाय खालामथ'आबा मोजां नामा अननानै जिखिनि थांबाय बाबाय नामा रायजो राजाफोरमोन बाबा जानाय नङा आधा घन्टा 1 घन्टा प्रजेक्ट थानांगोन आं बेखौसो खावलायदों सोलायनांगौ जायोबालाय नङा होमबा 15 बोसोर नेनो हाबायबा आधा घन्टाखौ मानो नेनो हाया आंना रायजो राजाफोरमोन दा बेखायनो आं खावलायदों जोङो बाथ्राफोरखौ बुजिनांगोन दिनै सोरबाया बहाय बुंफैयोबा गासिबो खोनाजोब्बा नोंथांमोना नंगौ होननानै सानबा जानाय नङा नङा जोंनाबो ब्रेन दङना सिस्टेमखौ जोंबो मिथियो दा बेखायनो बयबो बाहायनांगोन आंनि बुंनाया दिनै बेसो प्रमिला रानी ब्रह्म फरेस्ट मिनिस्टार जायोमोन 2006 सनाव फरेस्ट डलार एका पास जादों गावबा माने भारतनि गुबुन गुबुन माने रायजोफ्राव बियो जाजोब्बाय इमप्लिमेन्ट जोंनि आसामाव मानो जाया जि खुंथाय आरो दा प्रमिला रानी ब्रह्मआ बिथाङा फरेस्ट मिनिस्टार जालांबाय फिसा मोनसे खोथा आरो मैदेर फिसा थैयोबा गान्दा फिसा थैयोबा बिराद गाबो बिथाङा माने मेगन मोदैया एकदम रनारनि गयो आरो सासे बिमाया जे दिनै दिंखिया फाननानै जागासिनो दङ सासे बिफाया जे बन फानाबो मोनजाया बेखौ लानानै मालाबा गाबफेरदों नामा बिथांमोना गाबदों नामा रायजो राजाफोरमोन गाबाखै दिनै फरेस्ट मिनिस्टार बिथाङा हानि मोनथायखौ मानो होनो हाया जों तरुण गगৈजों रायलायखांबाय सिगां যে আপনাকে ট্রাইবেল বেলস এন্ড ব্লকটো কিয় নিরাপত্তা দিব নোৱাৰে কিয় ৰক্ষণাবেক্ষণ দিব নোৱাৰে তাতে মোৰ কৰিবলগীয়া কি আছে মন্ত্ৰীবিলাক ট্ৰাইবেল মন্ত্ৰীয়ে হয় দেখোন কেতিয়াবা মানে কোনোবা পেগু হয় কেতিয়াবা কোনোবা ব্ৰহ্ম হয় কেতিয়াবা বসুমতাৰী হয় এতিয়াতো প্ৰমিলাৰ ব্ৰহ্ম হৈ আছে তোমালোকে কৰি ল'লেই হ'ল মামা মাওনা লানো होदों जोंनि फारसे मावना लानो हायाखै दा प्रमिलारनि ब्रह्म थानायाथ' बर' मानसिफ्रा सानदोंमोन एबार खिन्थु हाखौ मोनखासिगोन आयनाबो जोंजों दंफायोबा नाथाय बे प्रमिलारनि ब्रह्मआ बर' थानाय जायगाखौ सायख'नानै एफेक्सनसो खालामदों मैदेर लगायनानै जेसिबो नङा होमबा दिनै बोरै बिथाङा बोरै भट मोननो हायो दा दिनै बे अबस्थायाव जादों दा आं बेखौनो खावलायनो लुबैदों खुंथायखौ मोजां लामाजों दैदेनलांनो हायाखै हाग्रामा महिलारि बिथाङा दाखालि जोंखौ बुंदों जे 100 भट फाननानै दिनै इलेक्सन गेलेदोंनो इसिबां गाज्रि दिन नोंहा जायाखै नङा होमबा दहाय जोंना अनजलि प्रभा दैमारि बायद'आ बुंदों इसिबां गाज्रि दिन जोंहा सफैयाखै दिनै गमामायैनो जों दंफांखौ फानमारदोंब्ला नोंथाङाथ' गभर्नमेन्ट नङा होमबा डिसिआ नोंथांनि आखायाव थायो एसपि नोंथांनि आखायाव थायो डिअ नोंथांनि आखायाव थायो रेन्जार नोंथांनि आखायाव थायो बिट अफिसार नोंथांनि आखायाव थायो फरेस्ट गार्ड नोंथांनि आखायाव थायो होमबा मानो हमाखै प्रमद बर'खौ नङा होमबा लरेन्स देसाइखौ मानो हमाखै नोंथाङा नंखाय बेयो दहाय डक्टर अनजलि प्रभा दैमारि बुंनाया बिथांमोननि भिसिडिसिआसो दा जेलनि ओंखाम जागासिनो दङ बन फाननानै दंफां फाननायनि थाखाय नङा होमबा जों नङा दिनै बे हाग्रामा ओनसोलखौ होबथाग्राया जोंसो दिनै दंफां गायनानै जोङो दिनै 2 अक्ट'बर खालि जोङो दंफां गायो दंफांनि जिखिनि आबहावा सानबाबो दंफां गायो दंफां गायनानै जोङो दिनै हाग्रामा ओनसोलखौ जों दिनै होबथागासिनो दङ
नोंथांमोननि बे ओनसोलनि रायजो राजाया साफा सानै एबसुखौ गाज्रि मोनो सिके ओनसोलनि रायजो राजाया एबसुखौ गाज्रि मोनो मानि थाखाय दे मावजि गेन्द्रिजों ज' जानानै दंफां दाननायखौ जों होबथायो नङा होमबा बेखायनो एबसुआ गाज्रि जायो दा होमबा होबथाग्राया सोर होबथाग्राया एबसु दानग्राया सोर होमबा दानग्राया बिथांमोनासो दानो दिनै बिराद बुरजा बुरजा दंफांखौ लाबोनानै बिथांमोना बेफार खालामनो हागौ दा जों खिन्थु बेयाव गैया दिनै माने बै बाला फानग्राया सोर अन्थाइ फानग्राया सोर क'क्राझाराव थांबा नुगोन बिटिसिआव बयबो देरसिन कुवारिया दं माबा बे मा होनो केसार मिला दङ होनोबा हाग्रामा महिलारि बिथाङा दं नैबे आखिथिंजाय नाय नोंथांमोना क'क्राझार थांबा हालापासाव थांबा नुगोन ना बयबो देरसिन बियो दिनै ओरै माने दै माने केनेल दङ ना जल'यजन बेबस्थानि दै रानग्राया दुगै दुगै दै होग्रा गैया होमबा बे सायाव हाग्रामा महिलारि बिल्डिं दं रेस्टुरेन्ट देबरगाव नोंथांमोना नाय ओरै माने आगदाथिं दङ बेनिफ्राय पेट्रल पाम्प दङ बेयो जाबाय भारत पेट्रलियामनि बै गोजौ बिल्डिंआ सोरनि बेलाय हाग्रामा महिलारिनि गौरां बिलो हटेला सोरनि बेलाय 3 स्टार हाग्रामा महिलारिनि सना दखाना सोरनि बेलाय सिजौआ हाग्रामा महिलारिनि शपिं मल दङ बिथाङा स्कुल दङ बिथाङा कलेज दङ बिथाङा आं हिसाबफोरखौ होजोबनो हाया एआरएम हस्पिटाल दङ बिथांनि गोजा बिथाङाथ' आन्दोलनकारिमोन ना नङा होमबा बिथाङा अस्त्र लायाखैमोन होमबा बिथांनि लोगोफ्रा दिनै डिएलटिनि केडारफोरखौ आं नायदों जोंनि गलाघाटआव कार्बि आंलंआव नायदों आं शिबसागराव नायदों आं जब कार्डआव खामानि मावो नोंथाङा बिबान गैयामोन नङा होमबा गावनि लोगोआ जब कार्डआव खामानि मावो नाथाय दिनै नोंथाङा एसि गारियाव जिरायनानै एसि बिल्डिं सायाव थानानै बड'लेण्डखौ नांला बड'लेण्डखौ मोनला होनोबा जों मालाबा गनायनो हाया बेखौ मानोना रायजो राजाया दिनैसिमबो जोंना बिराद उखै हाबनानै दङ गोबां बिमा बिफाया दिनैबो गावनि गथ'खौ खोमानानै दिनैबो मोजाङै जिउ खुंनो हायाखै ना मोजां हालेवनो हादों ना मोजां रायजो खुंनो हादों गावनि गथ' थैनायखौ गावनि माने बिखानि गोरबोनि गथ'खौ दिनै मुंख्लं खालामना लादों नङा होमबा 5000 बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला दिनै जिउ खोमाबाय दिनै दा बिथांमोनखौनो जोंहा दिनै गोसोखांनांगौमोन दिनै बिथांमोना नाथाय हाबनांगोन दिनै बड'लेण्डखौ मोना होनदों बड'लेण्डनि थाखाय जुजिनाङा होनदों बिथांमोना बे बाथ्रा गावनि गथ'खौ दिनै फरेनाव फोरोंबाय गावसिनि गथ'खौ दिनै दिल्ली मुम्बाइ चेन्नाइआव फोरोंबाय नालाय दिनै बिथांमोना अभाब गैलिया अभाबा नैबे रायजो राजायासो दिनै दङ दा बेखायनो जोंनो बड'लेण्डखौ नांगौ दिनै सासे उन्दै गथ'निफ्राय गाबोन थैगोन बादि सासे बोराय बेन्थ' सासे बुरिखौबो सोंलाय बड'लेण्डखौ नोंनो नांगौना नाङा आबौ नोंनो नांगौना नाङा बै बोराय बुरिया मा बुंगोन ना जोंनो बड'लेण्डखौ नांगौ आबौ होननानै बुंगोन नङा होमबा नाथाय बिथांमोनासो दिनै बुंदों मानो बिथांमोना नांलिया दे कारन बिथांमोना अभाब गैलिया दिनै बिल्डिंआ गोजौ गोजौ जाबाय गारि मटरखौ बायस'ना लाबाय करोड़ करोड़ थाखा खामायबाय दिनै बिथांमोनाव अभाब गैलिया दिनै दाखालि जोंनिया बेयाव फैनानै जोंना गान्दा बसुमतारिया बिराद बुंफैदों नङा होमबा गान्दा होनबाथ' बयबो मिथियोना हितेश बसुमतारि सारा बहाय फैनानै बुंफैदोंनो प्रमद बर'आनो बड'लेण्डखौ बिफादोंसो बोरै बुंनो हायो नोंथाङा आद्रा गालांनाय खामानिखौसो जों मावबाय थादों नङा होमबा नोंथांमोना बै समाव बिटिसि एग्रिमेन्ट खालामामोनबा होनबाथ' बे आन्दोलना थांबाय थागौना नङा होमबा दिनै नोंथांमोना बिटिसि एग्रिमेन्ट जानायनि थाखाय बड'लेण्डखौ बिबाय थानाया दिनै भारत सरकारा बुंबाय बेखौनो लाथ'द' दा लाथ'द' होननानै एग्रिमेन्ट खालामबाय नोंथांमोना आद्रा गालांनाय खामानिखौसो जों मावगासिनो दं प्रमद बर'आ नोंथांमोना प्रमद बर'आ मा दरखार दं जों नङा होमबा आं रमिय'पि नार्जारी मा दरखार दं आंथ' गलाघाटनिसो मानसि ना आंथ' आन्दोलन खालामबाबो बड'लेण्ड मोनाना मोनगोन नामा बिदि आं दिनै मानो बुंदों कारन आं बे आन्दोलननि पार्ट जाबाय रायजो राजा जों नायबाय थायो नों मा मावदों दा बेखौनो लानानै दिनै बिथांमोना राजनिति खालामोबा बे बारा मोजां नङा दा दिनै बिटिएफ हान्जाया एकमात्र राजनितिनि नामाव राजनिति खालामबाय थादों रायजो राजा नोंथांमोन बे बिटिएफनि ओनसोलाव बर' रायजोआ जेबो मोना गुबुन हारिया बिराद गोजौआव बिथांमोनखौ बुखुनानै जोंखौ गाहायाव दोनजोब्बाय एक नम्बर बाथ्रा दुइ नम्बर बाथ्रा आरो नैबे बड'लेण्डआव बे बिटिएफनि ओनसोलाव सानफ्रोमबो बिथांमोना गावनि जाथि बंस'खौ नायगोन गावनि गथ' गथायखौ नायगोन गुबुना खिन्थु बै माइरं गैया रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो जोङो दिनै बुंदों बे खुंथाया जोंनो ओरैबायदि जों सानदोंमोन जों बेखौ होनो हायाखै दिनै बर' बुरि दहाय डक्टर अनजलि प्रभा दैमारिया बुंदों मैगं फानो जोंना बर' आइजोआ फिसा फाननांगौ अबस्था दा बेथ' मोजां बाथ्रा गोबां जोंना बर' आइजोफोरा दा गुवाहाटियाव जोंना पेसेन्जार रेलाव दानाया जुमायखौ लांनो गोनां जादों गुवाहाटियाव फाननो थाखाय नङा होमबा गोबां न'खरा बेजों सोलिनो गोनां जादों मानो बिनि थाखाय दिनै माने प्रमदारानि प्रमआ 30 बोसोर बिथाङा एमएलए जाबाय आरो बेयाव खेबनै बिथाङा मन्त्रि जादों मानो बे आइजोफोरनि थाखाय जेबो मावनो हायासै उइभिं गंसेबो मानो लाबोनो हायासै आबादारिफोरनि थाखाय नोंथाङा मानो इन्डास्ट्रि लाबोनो हायासै लाइमोन सिख्लाफोरनि थाखाय मानो नोंथाङा मोजां स्किम लाबोनो हायासै उद्योगखौ मानो प्रतिष्ठा खालामनो हायासै 15 बोसोराथ' खम नङा ना नङा होमबा कृषि मन्त्रि मोनबाय अनजलि माने जोंनिया प्रमदारानि प्रमआ गंसेबो मानो मोनब्रै जिल्लायाव मानो जोंना कृषिनि थाखाय मानो उद्योग गैया लाइमोन सेंग्रा सिख्ला ट्रेनिं लानो थाखाय मानो मोनसेबो माने इनस्टिट्युट गैया मानो दिनैसिमबो साख्रि मोना जोंनिया होमबा बे 15 बोसोराथ' खम नङा
दा बेखौनो जों दिनै नायदों मोजां मोनसे खुंथाय जोंनो नांगौ जाय बिथांमोना मोजां मोनसे खुंनो हायो दा बेखायनो आं बेखौनो खावलायदों रायजो राजा नोंथांमोन फैगौ 23 तारिखआव ट्रेक्टरनि सावगारि भटखौ होनानै देरहाहोनांगौ आरो जै देरहाबाय 2020 समाव खिन्थु बहाय बिपिएफ होननाय मोनसे हान्जाया बे जारिमिनसो जासिगोन बुरुन्जि जासिगोन बेयो बिपिएफ होननाय मोनसे हान्जा दंमोनलै नांगोलमोन बिथांमोननि सिम्बल आनसिगोन नङा होमबा मानोना बोसोरसेबो थानाय नंला गासिबो ट्रेक्टर जासिगोन नङा होमबा दा बे थासारिया फैगासिनो दङ दा रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो जोंना बियो मोजां मोनसे खुंथाय बेनि थाखाय जोङो आन्दोलनाव बाहागो लादों 3 नम्बर बाथ्रा जोंनो दालां नाङा मुस्रि नाङा कम्बल नाङा जोंनो दिनै लामायारि सम दरकार गैथ'वा आसल खोथाया जादों बियो जाबाय जाति थांनाय थैनायनिसो बाथ्रा बियो दा बेखायनो आं नायदों 15 बोसोराव बेयाव बर' जातिया खुनु अस्तित्व गैया जादों दिनै बाक्सा जिल्ला बारियाव जोङो बर'नि साइन बर्ड गंसे लिरनो हाया बर'नि लिरनाय लोगो लोगो बुङो अ बर'फ्रा जे बिटिआर ओनसोलाव बाक्सा ओनसोलाव असमिया भाषा थंखर गथ'र होननानै गिदिर गिदिर ब्रेकिं निउस लेखारि निउस लाइभआव नङा होमबा जोङो दिनै गावनि ओनसोलावनो बर' रावखौ जुदि गायसननो हायाबा गावनि ओनसोलावनो मुसलपुर बादियाव जोङो बेटबारि बादियाव जुदि जोंहा स्कुलनि साइन बर्डखौ जुदि बर'नि लिरनो हायाबा होमबानो बै बर'नि मा दंबावो जेबोथ' गैला नङा होमबा खिन्थु जोंहा दैदेनगिरियाथ' बर'मोन ना दा आं बेखौनो बुंदों दिनै जाति हिसाबै थांना थानांगौब्ला जेरै थामोनथा सिनायथि रैखाथि उदांस्रि बेनि थाखाय जों भटखौ गेलेगोन नोंथांमोना बेखौ भट हिसाबै लानो नाङा इलेक्सन हिसाबै लानो नाङा आन्दोलननि पार्ट हिसाबैसो लानांगौ बेखौ बड'लेण्डनि थाखायसो जोंहा दिनै भटआव बाहागो लादों आरो बिदि एबसुआव लादों दिनै एबसुखौ जोंहा रायबाय थायो दिनै मानो एबसुआव बाहागो लानांगौ छात्र संगठना दिनैनि खोथा नङा रायजो राजा नोंथांमोन 1991 सनाव 9 जन एमएलए देरहादों एबसुआ लोगो लोगो बियो 1993 सनाव बिएससि जादों सानफ्रोमबो नङैनो जोंनिया 9 जन एमएलए आसामनि सिटलियाव हुलुस्थुल खालामबाय थायो बड'लेण्ड नांगौ लोगो लोगो 3 बोसोरनि उनाव बिएससि जादों दा बिएससिखौ जों नायबाय स्टेट एक्टजों दाजानाय बेयो दा बेयाव जोङो नायबाय बर'नि गांनाय उखैनायखौ जों सुफुंनो हाया हाखौ रैखाथि होनो हाया साख्रि होनो हाया बेजों लोगो लोगो बुंबाय बिएससिखौ नाङा जोंनो बड'लेण्डखौनो नांमारगौ लोगो लोगो आन्दोलना स्टार्ट जाबाय आन्दोलननि पार्ट हिसाबै 2001 सनाव आरोबाव 10 जन एमएलए देरहाहोबाय ग्रोम जालायबाय दानिया लोगो लोगो आन्दोलना स्टार्ट जाबाय बेराफारसे रायजो राजा लामायाव ओंखारबाय उखैहाबनायाव बाहागो लाबाय 10 जन एमएलए दाना आसाम सोरखारखौ आन्दोलन खालामबाय लोगो लोगो 2003 सनाव आरोबाव स्टार्ट जाबाय बिटिसिआ बिसोरना एबसुआनि नङा बियो जोङो 91 बोसोरावबो लादों 2001 सनावबो लादों थांनाय समावबो जों लादों देग्लायबो लादों बेखौ जों इलेक्सन हिसाबै लायाखै एकमात्र बर' रायजो राजानि थांनाय थैनायनि खोथा दङ बहाय बर' रायजोनि थामोनथानि खोथा दङ रैखाथिनि खोथा दङ हानि खोथा दङ सोलोंथाइनि बाथ्रा दङ आरो बिनि थाखायसो जों बैसाग खोथायाव बाहागो लादों सोरबा सानैसो गोसोआव सानदोंब्ला आंनो मैया 20 थाखा होबाय अमा बेदर 1 पवा होबाय मुसि गांसो होबाय बेखायनो आं भटखौ होजोबनोसै होननानै जुदि सोरबा सानदोंब्ला आं बुंनो पाप नांगौ रायजो राजा नोंथांमोन 5000 जोंना मुंख्लं दङ बै मुंख्लंफ्रा दाबो नाहरगासिनो दङ सोरगोआव थानानै बे बर' रायजो राजाया मा खालामगासिनो दङ बेखौ नाहरगासिनो दङ दा रायजो राजा नोंथांमोन दिनै जोंहा गथ' गथायखौ जुदि सुरक्षित खालामनो नागिरदोंबा मोजां मोनसे थासारि होनो नागिरदोंबा खिन्थु नोंथाङा सोलायनाय थासारिखौ लाबोनो आं बेखौनो खावलायदों इउजि ब्रह्मनो खेबसे भटखौ होनानै देरहाहोलाय 23 तारिखआव नोंथांनो भटखौ मोजाङै होलाय बेनि उनाव नायदो नोंथांमोना थासारिया मोजां जागोन इउजि ब्रह्म हारसिं जेबो खालामनो हाया एनडिपि प्रग्रेसिभआ जों डिसिसन लागोन एबसुआ डिसिसन लागोन जयेन्ट एक्सन कमिटि फोजोबा जों डिसिसन लागोन डिसिसना ओरैबायदि जागोन जोंनिया नोंथाङा माने पार्लियामेन्ट जेब्ला सेसन जागोन दिल्लीयाव थानो थाङा नाथाय बाखि समखिनिखौ जों बुंदों सिमला बाजाराव नोंथाङा फैनानै साननै बहाय मासुलजों थाफैनांगोन सालबारियाव साननै थाफैनांगोन मुसलपुराव साननै तामुलपुराव साननै रङियाव साननै थाफैनांगोन नोंथाङा जों बेखौ बुंदों नङाबा सिगांनि एमपिफोरखौ नागिरनानै मोना इउजि ब्रह्म हारसिङै जेबो खालामनो हाया बिथाङा जों थिननाय मथे मावनांगोन बिथाङा जों बे बाथ्राखौ रायजो राजानो दिनै खोथा होदों दा बे सासे इउजि ब्रह्म जाय इउजि ब्रह्मखौ लानानै दिनै माखासे मानसिफ्रा दिनै मेगन सायो सानाया माबाव दे बिराद बुरजा रां खामायदों बेखायनो नङा इउजि ब्रह्म कराप्टेड बेखायनो नङा इउजि ब्रह्मखौ मानो गाज्रि मिथिगौ ना जाम्बासो बियो 6 बोसोर एमपि जाबाय गारि गंसेबो गैया बिल्डिं गंसेबो गैया बिदि होननानै बुङो मानो गैया गोसोबा बियो लानो हायोमोन एबसुनि आफादगिरि समाव थरि जानो हायोमोन बियो नङा होमबा 6 बोसोर बे एमपि जानांबाय थरि जानो हायोमोन बियो मानो जायाखै नैबे रायजो राजानि खोथाखौ बियो सानदों हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनियाव थांनानै माजुलियाव 1 कोटि हैदों कति हाजोनि थाखाय 1 कोटि हैदों 8 किलो नांगौ थाखाय 1 कोटि हैदों गलाघाटआव रायजो जानाय बे लाख बर' रायजो राजानो दिनैसिम 5 लाख होनायनि रेकर्ड गैया दिनै आरो दिनै बिथाङा बेखायनो इउजि ब्रह्मफोरखौसो दिनै मेगन सायो बेबो मानि थाखाय
जाम्बानो बे जौ लानो रोङासै मानो लायाखै बेलाय एक बाथ्रानि बे बर' रायजो राजाखौ दिनै नायदों खिन्थु इउसिफ ब्रह्मआ जेब्ला 6 बोसोर एमपि दङमोन गलाघाटआव बेयो 5 लाखनि कम्पिउटार सेन्टार हरदों डिब्रुगड़आव कमिउनिटि सेन्टार हरदों शिबसागराव कमिउनिटि सेन्टार हरदों सरभोगाव हरदों हारसागामिमानि हरदों ना नङा होमबा गासिबो स्किम बियो लाफाखै ओरैबायदि जायगा गैया इउसिफ ब्रह्मनि स्किम सहैयाखै जों दिनै बेखौ नुदों दा नाथाय दिनै बिथांमोननि गेजेराव जों नायदों बर'आ मोनाखै गुबुन हारिनोसो कोटि कोटि थाखा होगासिनो दङ दा बेखौनो जों लुबैयाखैमोन ना जाति हिसाबै सिङावथ' मोनसे एजेन्डा थानांगोन ना नङा होमबा कारण गिबियाव बियो बर'फोरनि थाखायसो ना नाथाय दिनै बिथांमोना बर'नि थाखाय नङा गुबुननि थाखाय दिनै बिराद गोजौ खालामना होबाय बर'फ्रा दिनै सिङाव थाजोबनांबाय बे मोनसे थासारि दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन आं बेखौनो खावलायदों गोनो गोथो जानांगौनि बाथ्रा गैया दिनै सुबिदा मोनसे फैदों सुजुग मोनसे फैदों रायजोनो राजा दिनै बयबो जोंनि खाथियाव फैना साफि फैगोन बेखौनो चान्स लानांगौ नङा होमबा नङाबा बिनि उनाव 23 तारिख जोबबाथाय नोंथांखौ रावबो सोंनानै ला सोंगोन नामा रावबो सोङा नाथाय दिनै नोंथाङा गाज्रि मोनबाय नामा आंखौ माबा मोनसा मोनबाय नामा खबर लाबाय थागोन दा बेखायनो नैबे सुबिदाखौ लानांगौ जोंहा नङा होमबा जोंनो राजा खालामनो हायो रानि खालामनो हायो सोरखौबा बिथांमोना दिनै राजाबो नङा रानिबो नङा जोंसो दिनै गोहोआ जोंनि आखायाव दङ बे भटआ बेसेन थायो मुल्य थायो बेयो दिनै आरो बे मुल्यखौसो जोंहा दिनै बुजिनांगोन आरो डेम'क्रेसियाव देरसिन बाथ्राया बेनो बिराद समायना रमायना बे डेम'क्रेसिया सुबुं दाराया नाथाय दिनै सोरबा सानैसो बेखौनो बुजियाखै जानला मोनला गुबुंले खालामदों जानला मोनला खोथा बुंनानै दिनै गुबुंले खालामदों आरो बिथांमोन बुंनायावथ' जेबो गैया दाथ' बिटिसिनि मानगोनां शिबा बुङो आंथ' बेखौनो नायदों साथाम भुटआ बिथांखौ मोनथाम भुटआ होसोगासिनो दङ एक नम्बर भुटआ जादों एबसु आरो एलडिएफनि भुट सानफ्रोमबो होसोबाय थायो सिमां मानि नुयो एबसुखौ दाना ओरैबायदि प्रमद बर'खौ सिगाङाव नुयो बे भुटआ बोरैबा थैबामोन सानो खोमा ना बे भुटआ बोरैबा गैलाबामोन बेखौनो नुबाय थायो थारमाने सिमाङाव थारमाने दा एक नम्बर भुटआ बिथांखौ होसोबाय थायो बे जाबाय एबसुनि भुट एलडिएफनि भुट सानफ्रोमबो सिमां मानि होसोयो बिथांखौ 2 नम्बर मोनसे भुट दङ फेलेंनि भुट बियो फेलारनि भुट 15 बोसोर जेबो मावनो हायासै नालाय बे उन होसोबाय थायो बे ओरै बुङो बै फेलारा ओइ चिफ नोंथाङाथ' 15 बोसोर जेबो मावनो हायासै मानो मावासै होसोबाय थायो नालाय बेखौनो लानानै माने दानिया बिराद खर'आ गुदुं थारमाने जानला मानला माने बुंफ्लाङो दा बिथाङा आरो सोंग्रायाबोथ' बिराद चालाक नङा होमबा बे हारसा रिपर्टारसो ना मिथियो जे बिथाङा बारा बुंनो रोङा टाइम मथे बेखायनो रागाबो जोंखागोन बुंफ्लांसानाय बुंफ्लांखागोन बेयो होननानै बिथांखौ बुंबोबाय थायो दा बेखायनो सारे रिपर्टारखौ বুংবাই আপোনালোকে যিটি সুখী থাকে কাৰণ তেখেতে ক'ব লগা হয় অলপ জুতি মাতি সুধাটো ভাল হ'লে বুংবাই একদম দিব নবা जोंनि मानगोनां शिबखौ मानो गाज्रि बुंनो नङाबा কিন্তু बिथांमोना बेखौनो स्कप लायो बिथांमोना टिआरपि बांनांगौ नालाय नङाबा दा जोंनि आरो शिबा बायदिसिना बाथ्रायाव माने बेस्थ थायो नालाय फारसे फेलारनि बुदा होसोबाय थायो प्रमद बर'नि बुदा होसोबाय थायो नङाबा दा बेयानो माबा माबि बुंसननानै दा बयजोंबो मिनिजागासिनो दङ दा बेबायदि अबस्था जोंबोथ' लुबैयामोन ना नङाबा बिदेशनि शिबा दिनै जानला मोनला बुंनानै रायजोजों मिनिजानाय जोंथ' लुबैयाना दा दिनै नाथाय बे सिचुवेसना जाबाय 2 नम्बर भुट बियो 3 नम्बर भुटआ मा जादों मिथिगौना अहंकारनि भुट गोलाव सम मोनबा बेनो जायो तरुण गगैया 15 बोसोर चिफ मिनिस्टार जाबाय माबा माबि सोंबा बाद दियाहाय जाबाय नङा गैला लागै पिरियडआ दा जोंना मानगोनां शिबा मा बुङो खामनायथार नङा जि किस खामानि खामनाय आं दाखालि बुंबाय ইউপিতে খাম নাই কারণ রাহুল গান্ধীকে শুনবাই রাহুল গান্ধী গুৱাহাটী আইছে ক্যাম্পিং কৰিবলৈ ইলেকশনৰ আপুনি কি খাম নাই ৰাহুল গান্ধী খামানি গায় নবা তা বিবাদী বস্তি মানি জায়গায় যায় অহংকার আর 15 বছর কম নङा যে অহংকারनि ভুটাটা होसोगासिनो दङ दा बेखायनो आं खावलायदों जे बिथाङा सम थानायावनो गासिबो जिनिसखौ मावफुंजोबनो हायोमोन नाथाय दिनै हायासै दा बेखौ लानानै थासारिया दिनै बिथांखौ मालाबाबो निमाहा होनाय नङा आरो दिनै बे थासारिया फैगासिनो दं दा रायजो राजा नोंथांमोन आं बारा गोलाव बुंनो सानासै जास्ट बे खोथाखौल' नोंथांमोना मिथिदो जोङो दिनै मानो इलेक्सनाव बाहागो लादों 1 नम्बर बाथ्राया जादों जों जाति हिसाबै थांनो सानदों 1 नम्बर बियो आरो जाति हिसाबै थांनांगौब्ला बड'लेण्डखौ जों नांगोन खिन्थु मोनसेबो जिनिसा दिनै बड'लेण्ड मोनाबा खिन्थु जों जाति थांनाय नङा दा रायजो राजा नोंथांमोन आरो बड'लेण्डनि थाखाय जोंहा भटखौ होनांगोन जोंनि रावा दिनै रोखा नङा हारिमुवा रोखा नङा मोनसेबो जिनिसा रोखा नङा बागुरुम्बा खाम जथा सिफुं मोनसेबो रोखा नङा बड'लेण्ड मोनाबा दाबो एलपिएसफ्राव जोंना मास्टार गैया एलपिएसखौनो दाबो बिजाबा जों सफैयाखै सफैदों नामा बाक्सा जिल्लायाव दाबो बिजाब सफैजोबाखै जोंनिया दाबो मेट्रिकनि कुइसन पेपारा भुल जायो मानि थाखाय साथाम केबिनेट मन्त्रि दङमोन बेथ' भुल जानांगौमोन ना मानो जायो बहाय बिथांमोना खुन्थिन माथा मारियासै दा बे थासारिफ्रा दिनै दा बेखायनो आंबो जोंनाव खावलायदों हानि मोनथायनि थाखाय जोंहा जुजिगासिनो दङ सोलोंथाइनि मोनथायनि थाखाय जुजिगासिनो दङ दिनै नङा गाबोन मोनफा मोनफा जों बेखौ मावहोजोबगोन
जेब्ला पावाराव फैयोबा दाबोथ' जुजिगासिनो दङ जोङो एकस' जिरायनानै थायाखै दा रायजो राजा नोंथांमोना ज' जुदि थायोबा खौसे थायोबा गाबोन समफोर थासारिखौ सोलायहोनांगौनि थाखाय बयबो बहाय बाहागो लानो हागोन आङो दिनै बेखौ नुहुरदों दा जोबनायाव बेखौनो खावलायनो लुबैदों दा दाखालि बिथाङा जिखियानो बुङा मानो जोंनि आइजोफोरखौ जेरैबायदि हाबा जानो थिनदों जों बिदि हाबा जानो हाया सना गैयाबा जों सिगां हाबा जायाखै नामा जोंनि आइमोना एक गलाबो सना गैफेरामोन खेरा मोनसेबो सनानि गानफेरनो मोनाखै जोंखौथ' गिदिर गोलाव खालामदों नङा होमबा दिनै जोंनि आइजोफोरखौ मानो अपमान खालामदों हाबाबानि मोनसे गोथार जि मोनसे आयोजन बे आयोजनखौ लानानै दिनै बिथाङा बेबायदि ताकथिल खालामोबा लासिसिन खालामोबा जों मालाबाबो गनायनो हानाय नङा दा बेखायनो जोङो बिथांखौ धिक्कार होदों बिथाङा बुंनाय बाथ्राखौ गनाय होना होदों बेखौ जों मालाबाबो गनायनो हाया दा जोबनायाव बेखौनो खावलायनो लुबैदों जोंनि गेजेराव गोजोन आरो खौसेथिखौ अराय सम जों लाखिनो हानांगोन जोङो जोंनि साखाथि बाखाथि रायजो जानाय साफ्रोमबो गुबुन हारिफोरखौ नोंथांमोना बुं जे मानो जोङो भट होनांगौ बे बाथ्राखौ बुं गाबोन जोङो बड'लेण्डखौ मोनोबाबो बिथांमोना गुबुनाव थांनांगौनि बाथ्रा गैया बे ओनसोलावनो थाफिननांगोन आरो बिथांमोनजों अनलायनानै रायजो जानो हानाय थासारिखौ बयबो मावदो दहाय डक्टर रन्जित प्रभाया बुंनाय बायदि आदैया आदै बैसोनिखौ बुंदो बाबुआ बाबुनि बैसोनिखौ बुंदो जारुआ जारुनि बैसोखौ बुंदो सोरबा सेंग्राफ्रा सेंग्रा बैसोखौ बुंदो बयखौबो बुंनानै मोजां मोनसे सोलायनाय थासारिखौ बयबो लाबोनो नाजादो आं बेखौनो खावलायदों नङाबा गाबोन समफोर खिन्थु ओरैबायदि मोनसे अबस्थायाव जों थांगासिनो दं सिभिल ससाइटिया दा बिनि थाखाय बुंग्रा खिन्थु रावबो मानसि गैलिया बे थासारिखौ जों नुबाय थादों दा बेखौनो आं जोबथारना बेखौनो खावलायदों सेल्फ हेल्प ग्रुपनि जाय आइजो बिथांमोना दङ आं बयखौबो खावलायनाया बेनो सेल्फ हेल्प ग्रुपआ बिराद मोजां मोनसे आसनि बियो एनआरएलएमनि आसनि बियो नेशनेल रुरेल माने लिभलिहुड मिशननि बियो दा बेखौ नोंथांमोना थाखा फैसाखौ बेहाय बेंकनिफ्राय लन सोमोनो बेहाय बे लन खिनि नोंथाङा जेसेबां मोनो बेखौ बाहायनो हानांगौ बेहाय बिटिआर सरकारनि जेबो बेहाय बाथ्रा थाया आसाम सरकारनि जेबो बाथ्रा थाया बेयाव भारत सरकारनि बियो स्किम जोंनि गलाघाटआव बयनिख्रुइ साबसिन माने साइकेल ग्रुपआ सोलियो दा बेवहाय जोंना मन्थ्रिया लिंनानै बुङो आपनालोक ग्रुपथ' आखाव होननानै जोंनि आब'मोननि मोनसे सेल्फ हेल्प ग्रुप दङ अनजरि सेल्फ हेल्प ग्रुप 12 जन बेहाय आइजो दङ सानसेखालि लिंलांनानै एमएलए बायद'आ बुंबाय जे তোমালোকক মই কি দিম তোমালোকক মই পাৱাৰ টিলাৰ এখন কিনি দিম যাবে বাইদেউ গাঁৱৰ পাৱাৰ টিলাৰ মুছে পাই নাপায় কিন্তু এটা চকীত মই দিম জানেন 2 বছৰৰ পিছত মানে তোমালোকে এই পাৱাৰ টিলাৰখন মানে ডাঙৰ ট্ৰেক্টৰ কৰিব লাগিব সবাই গিদিৰ ট্ৰেক্টৰ খালামनांगोन दा बिनि उनाव आब'मोना बेखौ लाबाय ओरैबायदि खस्थ' खालामना हालेवहोबाय रां खामायबाय बिनि उनाव मा खालामबाय 2 बोसोरनि उनावनो बिथांमोना फिसा ट्रेक्टरखौ फाननानै गिदिर ट्रेक्टर मोनबाय बेनिफ्राय लन आरो बे जाबाय सेल्फ हेल्प ग्रुप दाना 10 जन सेंग्राफोरखौ लिंनानै मा खालामगोन बायद' एमएलए लिंनानै बुंगोन তোমালোকে আহা মই এখন গাড়ী কিনি দিওঁ তোমালোকক বলেৰো নহলে টাটা সুমো কোনখন ল'বা আমাক বলেৰো লাগে তেতিয়াহ'লে মই 5 লাখ ডাউন পেমেন্ট দি দিম বাকি 4 লাখ তোমালোকে মাৰি ল'বা जायो बेखिनिखौ खालामनो हायो जोंनि आरो मा नोंसोर भटखौ हो आं 5000 सोना होगोन नङा होमबा बेबादिथ' नङाना बे पकेटनि फैसा नङा बियो बबेनिफ्राय होनो दानो आं दहाय खोनादों मुसलपुराव माबानो दाना 25 लाख रां दोननो प्रेसिडेन्सि मोनसेयाव बबेनिफ्राय मोननो 25 लाख नङा होमबा बिजेपियाथ' बिथांमोननो फैसा होआखैना नरेन्द्र मदिया फैसा होआखै 25 लाखखौ बबेनिफ्राय होनो मा स्किम बेलाय आरो दा इलेक्सन कर्ड अफ कन्डाक्टआ ओरैबायदि स्ट्रं दा गरसेबो थाखा फैसा नोंथाङा होलाबायनो हाया बेबायदि अबस्थायाव दा बेखायनो बेयाव नोंथांमोना बेफोर बाथ्राखौ खोनासंनानै ओरैनो माने बेयाव गोजोननानै बिथांमोननि खोथायाव जुदि थांफायोबा सोलायनाय थासारिया मालाबाबो फैनाय नङा आङो बेखौ नायगोन बिनि उनाव आरो मोनसे बाथ्रा जोंहा बुंनांगौ दङ जोंना भटार पार्टी बिथांमोना भटार पार्टी अफ इन्डिया जों बिथांखौ बिटिआइ नङा होमबा दा बिथांमोनाबो जोंनि गेजेराव इलेक्सन फोसावनो फैगोन मोजां मोजां बाथ्रा बुंगोन सोरनिबा एकाउन्टआव बिराद बुरजा फैसा हाबगोननो बेबादि स्किमखौ जोङो खुनुदिन खोनाफेराखै कुनु आसनि गैया भारतआव दिनै माने नरेन्द्र मदिया भारतनि प्रधानमन्त्री बियो आथोना सारेना हिसाब खालामग्रा मानसि बियो सा 100 प्रधानमन्त्री दिनै दा बिथां थानायाव दिनै सोरनिबा एकाउन्टआव नाङा फाङा 5000 10000 हाबगोन होननानै साननाया गोरोन्थि साननाय नङा जेबो नङा बियो दा बेखौनो लानानै रायजो राजा जुदि फोथायोबा बेनिफ्राय आरो दुखु गोनां जेबो थानाय नङा नरेन्द्र मदियाथ' ओरैबायदि सासे प्रधानमन्त्री दा बेंकनि नोंथांनि एकाउन्टआ खालि जायोबाबो दानबाय थायो बारा बुरजा थायोबाबो नोंथांखौ दानबाय थायो नङा होमबा दा बेबायदि प्रधानमन्त्री दिनै भारतनि दा बेखायनो नोंथांनो नाङा फाङा ओरैनो नोंथांनि एकाउन्टआव फैसा सोबाय थागोन होननायखौ जुदि सानैसो गोरोन्थि सानदोंब्ला जों बुजिनानै दङब्ला बे साननायखौ सानफिननांगौ आं बेखौसो खावलायदों बेबादि भारतबर्षआव खुनु स्किम गैया ओरैनो नाङा फाङा नोंथां रानलाबायनाय जोंनि थाखानाय स्किमखौनो जों मोना नङा होमबा सासे गथ'आ स्कलारशिप मोननांगौ बेखौनो मोननो हायाखै जों दिनै नङा होमबा दिनै
गावनि माने एकाउन्टनि फैसाखौ दिहुननो थाखायनो इसिबां बुरजा बेंकनि प्रसेस थायो दिनै दा बेखौनो मोनाखै आरो नाङा फाङा नोंनो दिनै भारत सरकारा एकाउन्टआव फैसा सोना होगोन होनोबा बेखौनो जुदि सानैसोआ जुदि नंथारगौ होननानै साननानै भटखौ होयोबा बे भटआ आद्रि खालामनायनि अनगा जेबो जाया आरो दिनैसो बिपिआ देरहानायनि खुनु माने बेवहाय नजिर गैया उदाहरन गैया ओरैनो भटखौनो नस्थ' खालामनाय जायो दा रायजो राजाफोरखौ खावलायदों सोरबाया भटखौ नस्थ' खालामगोन नामा रायजो राजाफोरखौ खालामनो नाङा बे भटआ दाम दङ बेसेन दङ आरो बेखौ जाय देरहागोन इउसि ब्रह्म बिथांनो होनानै देरहाहोदो आं बेखौनो खावलायबाय उननि समाव माखासे बाथ्राखौ रायज्लायफिननो हागोन दाथ' ट्रेक्टरनि मुगा होनबाय आङो दाखालि न'आव थांबाय नांगोलखौ साफा खालामदों आं जानो आफाया मोनसे समाव क'क्राझारनिफ्राय सालनि नांगोल बायना लांदोंमोन बे नांगोलखौ आं दाखालि हाजिरा लगायनानै दैला लगाय होदों आरो दा गामिनिनो सानैसो सेंग्राफ्रा फैनानै आंखौ मान सारालाय मानो जाम्बा बायदि नांगोल साफा खालामबाय थादों होननानै ओइ बेखौ बाहायनांगौलै बे बिपिएफनिसो सिम्बल होननानै आं बुंदों आरो बेखौ बाहायनांगौ होननानै आरो आंहाथ' मोसौ हालिनि दंना हालेवनानै ओइ सारा बिराद जाम्बा माथो होननानै आंसो बुंबाय आरो सेंग्राफ्रा गामिनि मानो होननानै सारा इसिबां अल इन्डियाखौ गिदिङो गलासाखौ गिदिंजोबो दिनै ट्रेक्टरनि मुगा मानो नांगोलखौ बानायहोदों होननानै बानायनांगोन ना हालिनि मोसौ दं होननानै दा जोंनि गामिनिफ्रासो आंखौ जाम्बा सानदों नङा होमबा दा मुगाया दिनै बेखौनो बुंदों दिनै नांगोलनि मुगा गैला होनदों दिनै जाबाय ट्रेक्टरनि मुगा आरो ट्रेक्टरनि सावगारियाव 23 तारिखआव भटखौ होनानै देरहाहोदों रायजो राजाफोर थिगानो दङ ना बयबो बेखौ बाहागो लादों मानोना आं जों दिनै बेखौनो नुदों हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै बिजेपि सरकारनि उखिला दिनै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे थांनाय 6 मास सिगाङाव गुवाहाटीयाव बिराद गिदिर मेल मोनसे खुंदों लोब लोब रायजो राजा बाहागो लादों अफिसारफोरखौ बाहागो लाहोनानै बिथाङा बाथ्रा बुंदों অসমত আমি এতিয়া মানে কৃষিৰ ক্ষেত্ৰত আমি গ্ৰীণ ৰিভলিউচন আৰম্ভ কৰিলো সেউজ বিপ্লৱ আৰম্ভ কৰিলো কৃষিজীৱীসকলক আমি আত্মনিৰ্ভৰশীল হ'বৰ কাৰণে আমি আঁচনি আনিছো আমি ইমান হাজাৰ ট্ৰেক্টৰ বিতৰণ কৰিম 26,000 ট্ৰেক্টৰ বিতৰণ কৰিম होननानै ट्रेक्टरफोरखौ रानजोब्बाय दिनै आरो बै ट्रेक्टर रानग्रानिनो दिनै हाग्रामा महिलारि बिथांमोननि हान्जायाबो सरकाराव दिनै दङ नाथाय खाफाला गाज्रि बिथांमोना नाथाय ट्रेक्टरनि सिम्बलखौ मोनासै ट्रेक्टरासो जों दङ दा ट्रेक्टरा जोंसो दङ दा दा जोंनिया दिनै बेखायनो बिराद मोजां अबस्थायाव दङ दिनै मानोना दिनै समाज सोलायबाय आरो सोलायनाय थासारिजों थांफानो हायाबा आउटडेटेड जायो सम नायनानै गस्ला गाननो रोंनांगौ नङा होमबा बिपिएल माने इउपिपिएलआ दिनै सम नायनानै गस्लाखौ गानदों दिनै ट्रेक्टरनि सावगारिखौ देखायनो लादों मोनदोंबो दा बेखायनो 23 तारिखआव सोलायनांगौनि थाखाय बड'लेण्डनि थाखाय 6टा जन'गोष्ठी होबथानांगौनि थाखाय गोजोन थासारिनि थाखाय खौसेथिनि थाखाय आरो जोंनि हानि मोनथायनि थाखाय सोलोंथाइनि थाखाय समाज बेबस्था मोजां जानांगौनि थाखाय 23 तारिखआव ट्रेक्टरनि सावगारियाव भटखौ होनानै देरहाहोदो आं बेखौनो खावलायबाय इउसि ब्रह्म जिन्दाबाद इउसि ब्रह्म जिन्दाबाद इउपिपिएल जिन्दाबाद इउपिपिएल जिन्दाबाद আমাক লাগে পরিবর্তন जोंनो नांगौ सोलायनाय जोंनो नांगौ सोलायनाय जोंनो नांगौ मोजां खुंथाय जोंनो नांगौ मोजां खुंथाय इउसि ब्रह्म जिन्दाबाद इउसि ब्रह्म जिन्दाबाद देरहागोन देरहागोन इउसि ब्रह्म देरहागोन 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 इउसि ब्रह्म देरहागोन गोजोन्थों